देग्लाय बोसोराव नै आलासि जाफैनानै फार्स्ट टाइम माने खमा बिबारजों बयलार दाउजों मोनजागोरसिगोन आनै संनायखौ अनलाबो होदेरबावगोन सोरनाव फैदों आबैमोनाव हा आबैमोनाव फैदों हा नोंसोरबो फुदों आरोना नै थङालिलि ओंखारदों दुदु मोनो आया आया अखा हानायखौ नुवाखै अबाव थांनो कनिष्का हा अबाव थांनो अबाव थांनो टाउनाव अबाव थांनो कनिष्का नै होगोन आं नोंखौ अबाव थांनो नागिरदोंलै बियो अबाव थांनो नागिरदों थोद मा थासुम बेलाय लांफा नोंखौ नों थाद दे थांसै दे जोंहा दायो टाउनाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बेलासिनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बराय होग्रोनाय जाग्रोलायबाय ओमफ्राय नै खानाय गोमोन फुजानो फैदों दै जाजोब्बाय माथो सिथ्लाया मा जानाय गावस्राबा थाङा अखायानो अखा फुला मोजां जाथारबाय माथो नोंसिना फुल बिबारा मोजां जाथारबाय माबा दावदै फुल थांमाथां माथो ने एबार मोजां जासिगोन आरो बेखौनोबा आदबखौबा खाबा थेख्लाय जायो कनिष्काया लोगो बुरजा फैथारबाय नै टाउनाव फैनानै कनिष्का अबाव फैदों हा अबाव फैदोंलै कनिष्का नोंसानि बियो खोना रानिखौ फिसाजो बोरबाय माथोलाय गेलेमा नै सिख्लाफ्रा सिंगेल साननाया गेलेमखौ फिसाजो दं बेहा कनिष्का गोथाव टेस्टि गोथाव नङा नङा बा बोरै सोलायखो नोंना गस्लाया हा बोरै सोलायखो गोथाव हट कृष्ण बिसिदो आलासि जालांनो नागिरलाय बेना आलासि जानोसो फैयो सोरनाव फैदों आबैमोनाव हा आबैमोनाव फैदों हा नोंसोरबो फुदों आरोना नै थङालिलि ओंखारदों ओंख्रि संदों नै ओंख्रि र' नायनां हा ए सिख्लाफोर दंबावो नै सेंग्राफोर नायनोबा
फैसा हाबनाय माबा खालामना आंबो फैसा हाबनाय मा नोंबो इउटुबार जानोसै रिल्सआव रिल्स ए नै सिख्लाफ्रा संगासिनो दं ए हारसिंसो मा एवदों नोंलाय ना हेलमेट हमनानै एवनांगौब्रा बेदेरैनि नाया बेरसोगारोलै ओइ बाब बेना आलासि जालांनो नागिरदों आरो दिनै नै आनै मोनाव अनला खमा बिबार दाउ बाब बिराद गोथाव गोथाव मोनजासिगोनलै मैथाजों संलायलायसिगोन हामफेया आयु हामफेया माखौबा थांसै ए फिसाजो गारनानै थांसै नामा बेलाय देग्लाय बोसोराव नै आलासि जाफैनानै फार्स्ट टाइम माने खमा बिबारजों बयलार दाउजों मोनजागोरसिगोन आनै संनायखौ ए अनलाबो होदेरबावगोन नै आनै संनाय माइनावगुरिनि आनै माथो अनलायालाय ना देथ'वाखै अनलाया नै मस देनानै लाग्रोबाय जानोसै दा खिफिगुलायनाय बेयावनो थायोमोन आरो बिसिनावनो सिगाङाव होमबाबो लोगो हमफेराखै आं खनसेबो लोगो हमफेराखै नैबे स्क्रिनाव होनायानो आरोना नैबे फटकआनो फार्स्ट टाइम हामफेया आंखौ लोगो मोनफेरदो आरो बेनोमोन आंनो खेबथारदों नै जोंहा इउटुबार फैदों खेबजानो नागिरलायबावो नामा बेनो फार्स्ट फट' खेबजाबायबो बोरैबा बोरैबि जामारबायबो नै जोंना दायो बुरिया अनला उरसिगोन गोदौबायानोसै नै बै गोदौनायखौ नाय ओमफ्राय दाउ फाजाखौ आं नायनो रोङा बेखौ आं रोंफेराखै हागोन दे अरजोंसो नाय माया गोदौगोन फारसे एग्लुंबाय थानांगौ आरोना नङाबा फिथर फिथर जायो दै लगायबासो माबायोबा सोरबा सोरबा नै मायाबा खामगोन डाइरेक्ट दै लगायफानानै होयो ओमफ्राय आंबो बिदिसो सङो थावा दै लगायखाना मायाखौ खामगोन होनदों आनैया जि गोथाव गोथाव संबायलै संनानै जाहोबाय आरोना ओमफ्राय जाथ'वाखै आं दा जानोसो नागिरदों फुंलायलायसिगोन हामफेयाथ' माबाखौ बिहामजोखौ बिहामजो जायो नालाय हामफेखौ हामफेया नै जागासिनो दं सिगां सिगांनो बिहामजो जाया बेहा बिनानावबो जायो बिहामजोबो जायो बिदा नालाय सोमोन्दोआनो मोननै नांगौ जाहैबाय बोरै बे बिदा लिङा माबाखौ बिनि गुगु आमाइखौ बिदा लेङोबा आरो आनैयाथ' आंनि बिमाबो जायो बिमानैया जाबाय बिमानैया जाया उल्टा पुल्टासो उल्टा पुल्टाथ' आरो आंखाय रावखौबो सोमोन्दो लिङा आबैखौ सिख्ला होनथारदोंना ओं जोंहा आबै सांखापुरनि बिनानाव बियो दाबो नै सिख्लायैनो दंथारो हानायानो मोनलायबावाखैलै आबैना मालायसो मोनबाय फाख्रा मोनजोब्बाय ना हमनो गोरोंथार बियो मागुर सिंगि सोरनियावबा माबाफ्राव जायगाफ्राव गामिफ्राव बिलोफोर दंबा लेंहरबानो जाबाय मोनला दाना गुरनो गोरोंथार ना गैयाबाबो माने ना जाना ओइ बेना माबायानो बन्थ' मुरायानो ना जायोनो मोनलाबायथारो आबैया मोनोमोन नालाय रावबो मोनाबाबो आहा मोनो नालाय ओंखायनो बुङो आरो नै मैगंखौ सिख्लाफ्रा नै ओंखाम होफैबाय एसे मैगं इसोर एफा बुरजा जायाथ' जाया आंबो जानोसैलै नाजों मैथा अनला खमा बिबार लकेल माबा बयलार ओमफ्राय नै ओंखाम जाथ'वाखै जानोसै दा र' एसे टेस्ट खालामनायनि र' गन्थङा हमखाबाय आयौ सिथाबजोब्बाय माथो अनलाया गन्थङा हमखाबाय खमा बिबारा जानो आमाया अबेनिफ्राय लाबोथाय खमद्रायदों एसे रोजा दं ओमफ्राय जुफैलाय आंखौ सिखारना सिखारा आं बिदि जाफुनायफ्राव गोसो गैया नोंखौ जोनाय नामा सिखारना सिखारा अनला नङा बर' रावाव दंना अनला ओंख्रिजों माबाजों
लकेल दाउजों माबा जिउआबो सिखारा दा सिखारा जोरिनायसो बारा यामबेखौ ने आबै टेस्टि बरिया बर'नि ओंख्रि होनदोंब्रा अनलाजों खोमा बिबार ओमफ्राय दाउ बर'नि फार्स्ट टाइम जाबाय आरो दिनै माने बे बोसोराव आरो जानायालाय जायो देग्लाय बे बोसोराव बिमानैनि संनायखौ बिमानैनि अननायाव मोनजाग्रोबाय जागासिनो दं बिराद गोथाव जादों ओमफ्राय बेबो सिख्लाफ्रासो फैबावदों Oh my god! Wow! उन्दै सिख्लाफ्रा नाजों मैथा होनदों ओमफ्राय मोनजानो मोनजायाखै थाम्फैया बोरैबा मोनलायथारदोंलै सिख्लाफोर होननायखायनो नै नंमारगौथ' आरो नै मेगना खेरा खेरा जालायदों हा नों नायनो सिनाय नोंना टेस्टि नङा नङा जादो आफोनदो थां